एयारपर्ट मोनफैबायना हादे आरे मन बेरायनो औ दायोसो दा माबायावसो दा Itu Delhi. Wes, sama. Birat खस्थ'नि गेजेरजों दासो मोनफैयोना बयखिबो पासपर्टआथ' जमा होजोब्बाय फुरा नालाय दिल्ली फार्स्ट टाइम एर'प्लेन गाखोनो मोनसिगोनलै मोनफैबाय नै दासो गंसे नुहुरहांदों नै दासो गंसे नुहुरहांदों नै लाइनाव थाबावनांसिगौलाय लाइनखौ सिथावदो बोरै मा फट' खेबजागौमोनलै मोनसे बेयो वार्निं बुक माबा माबि जायोबा अरफोर खालामोबा बे मारै ओंखारनांगौ मानांगौ खोन्थामोनगोन खारहांबाय फरायनो बावथारला खारबाय आथिङा रं मोनलै दावखोथारबायलै दावखोलांबाय दावखोगासिनो बम जोंहायलै दावखोथारबाय फुरा दावखोबाय होलांबाय आथिङा ब्रं जोंहाय बयथिबो सिनबाय बारावलाय दावखोथारबाय ब्रं जोंहायलै आथिङा उरायजेननायाव समान जाहैयागौ मानि ब्रं जोंखागोन
दासो माबादों थिन घन्टा जाबाय आंनिसिम मोनफैबाय ना आंना जोम जाना दङ मोनफैबाय ha Guests are requested to remain seated. I repeat, please remain seated. मोनफैबाय जोङो बैयाव सिकिं खालामदोंमोन ना फट' खेबासैलाय बेनोमोन जों फैनाय गारिया एयार इन्डिया बेनो दा जों बासाव गाखोबाय नै खारो नोंसोरो एगाबा अबाव मोनो Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Harimu jogataini mohuchov Deremsa haridaraini mohuchov Deremsa haridaraini mohuchov Delhi Mari Siapnya? Video. Hai. Siap. Video. Nih. Bro, halo. Usia kau milih. Aku ni mana udah na? Hahaha. Para lawai nih. Ang hornay na parulong ada. Mag ya? Lala. Zara नहीं होगा. Ko akan aja. Ini nama. Ya, dulu aja. Sini. Berapa? Lagi. Jadi kan. Ada yang sini nanti. Ah, lagi asal panggil. Kung kado? Hargan संनो ओमफ्राय आं थांगोन बे बासखौ थायो जल्दी ना खरा कर भाई आलदा हटेल आलदा Issue dulu ग्लासाव बबिना दा बिसोरजों फैबाय जोंजों थाहैफागोन दा फैदो
खोमसि खोमसि जाबायबोलै ना टाइमा वहाँ पर 10 लोग हैं वहाँ कौन सी जगह पे और फारगंज कौन सी जगह पे रुको फोन करके पूछना पुरा खार गया गुफुर गोजाबो नै जारले बे छोड़ दूँ रेलवे स्टेशन के पास होटल कैसा चलेगा ना हेलो ए किबा नाम्बार दितो जोगे की नाम আছে जोगे ना हां रूम ले लिया नहीं लिया हेलो आप उसी होटल में जाओ वो होटल जोगे का नाम्बार আছে না जोगे না কি আছে এই ডেঞ্জিলের নাম্বার ডেঞ্জিল শুনছে হ্যাঁ লোগনে বুড়ি না বদলেন মহোৎসব বদলেন মহোৎসব